हाय बर' हारि मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय जोंनि मानगोनां बिटिसि चिफ मुंशी प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो GI टेग 21टा एप्लाइ खालामदोंमोन जों दा बिनि गेजेराव 13टा दिनै जाना फैबाय आरो 8टाया मास मोननै मोनथामसो उनाव फैगोन गासिबो एक्सेप्ट जाजोबखाबाय जास्ट मोनसे फर्मेलिटि दं बे फर्मेलिटिया जोबबानो गासिबो फैजोबगोन दा 21टा GI टेग रेजिस्ट्रेसन जोंहा जासिगोन दा बर'नि गेजेराव जोंहा दिनै मोननायफ्रा जाहैबाय दामग्रा देग्रानि आइटेमफोर जानाय लोंनाय ओंख्रि बायदिसिना आइटेमफोर आरो गानग्रा जोमग्रानि गासिबो आइटेमफोर दा बे जिनिसखौ जोङो 13टा दिनै मोनबाय दिनै बयबो रंजादों खुसि जादों आरो जों आसा खालामदोंमोन जे 21टाखौबो जों मोनजोबोब्ला खेबसेनो गोगोम माने मोनसे गिदिर माने फोरबो खालामनानै जों रंजानो सानदोंमोन नाथाय माने बे जिनिसखौ खालामनो हायाखिसै माने जोंना एखेबारे 21टा आइटेम आरो गुबुन गुबुन हारिफोरनि मोनथाम मोनब्रै दं दा बेवहाय 63ल' गासै सिट दं आरो स्पेस दं दा 63 स्पेसखौ माने पाब्लिश खालामनायाव जोंना जुदि 13टा होयोब्ला बै माखासे फिसा फिसा जे मोनथाम मोनब्रै दं बिसोरनि बाद जालाङो ओंखायनो जोंनिखौ दोनथ'नानै दा 13टाखौ खालामबाय आरो 63 बेखौ स्पेसखौ दिनै गेजेट नटिफिकेसन पास खालामनानै दिनैहाय बे जिनिसखौ दिनै जोङो रेजिस्ट्रेसन होबाय आरो बेवहाय जोंनिया जों आसा खालामदों बे GI रेजिस्ट्रेसननि उनाव जोंनि बर'नि जे कला कृषि जानाय लोंनाय जेफोर दं जायफोरखौ रेजिस्ट्रेसन जाबाय बियो जोंनो मोनसे प्रटेक्टेड जाबाय आरो बेजोंनो जोंनि हारिनि कला कृषि गासैखौबो जों सारा पृथ्वीफ्राव प्रसार खालामनानै बेजों बिजनेस खालामनायबो जों खाबु मोनबाय जों बेखौ आसा खालामदों बेखौ आंनो लिंलिंआ सानसेखालि खिथादोंमोन ओरै खालामनांगौ ओमफ्राय लोगो लोगो आङो सिन्था खालामबाय सिन्था खालामनानै ओमफ्राय चिफ सारजों रायज्लायबाय आं चिफ सारा खेबसे होननायाव बिथाङा बुजिदों ओमफ्राय गो हेड होनबाय आरो आंखौ गो हेड होननायखाय लोगो मावबाय ओमफ्राय बे चेनेल कनसालटेन्टखौ नागिरै बेखौ मोननानै दिनै स्टार्ट खालाम दिनै कनसालटेन्टफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलावबो जों माखासे जोंहा मोनसे ग्रुप दाना लादों मोनसे संगठन बे संगठननि गेजेरजों ओमफ्राय जोंनि गेजेराव मोननै ग्रुप माखासे लिडार ग्रुप दं लिडार ग्रुपफ्रा सिं हाबै माबादों खामानि मावदों अर्गानाइज खालामदों ओमफ्राय प्रडिउसार्स ग्रुप मोनसे आइटेमाव मोनसे प्रडाक्टआव साथाम प्रडिउसार होनांगौ आरो बे प्रडिउसार ग्रुपखौ जों खालाम दिनै जायफोरखौ दाय माने सिनायथि होदों बिथांमोनखौ लानानै जों खामानि मावबाय सान हर मावदों आरो दिनै साक्सेस जाबाय जों गोजोनदों आरो जोंनि इसोरखौ धन्यबाद होदों आरो जोंनि मानगोनां शिब सारखौ धन्यबाद होदों आरो गिबियावनो बर' जाथि हिसाबै जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों बिथांनि जे मिजिं बिथांनि जे आसा दिनै जाफुंसारनो हाबाय आरो जों बर' जाथिनि जे जौगानाया आगानसे बारायबाय आरो माखासे दंबावो बेखौ जों थारैनो साक्सेस खालामनो हागोन बेखौ आसा खालामदों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन